दा बे मोदाय जानानै सोरखौबा सिगिनोबो हागौ, मोदाय जानानै सोरखौबा हेंथा होनोबो हागौ, बा गावनि जेबा दुथां गोसोनाय गाव फोथायदोंमोन। जायफोरनि गोसोआव गिनाय दङ बिथांमोना बे भिडिअखौ दा नाय, मानोना बे ओरैबायदि बुथारनाय जाथाय, खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय, बेनि सायाव जोङो मोनसे सल'बाथा बायदि खोन्थानि। अब्ला खोनासंदो लोगोफोर। बुथारनाय स्ट'रि। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि बिक्रमपुर मुंनि दरसे साहा बागाननि खामानि मावग्रा सासे दुथां सुबुङा सासे 17 बोसोरनि हिन्जावसाखौ सिरि सिरि गोसोथोलाय खुमानानै देहानि सोमोन्दो लाखिबोदोंमोन। बिसोर सानैनि गेजेराव गोबां अनलायबोदोंमोन आरो बे दुथाङा बे हिन्जावसा गथ'खौ जुलि खालामबोनानै रादाय होनानै थगाय थसि खालामबोनानै जिनाहारि खालामबोनानै गोरबोआव गथ' दोनदोंमोन। उनावहाय गथ' थानायखौ मिथिनानै हिन्जावसाखौ बिसनि मुलि दौनानै बुथारदों आरो बे बुथारनाया ओरैबायदि बुथारनाय जाहाथे रावबो मिथियै बायदि। बुथारा दायनिगिरिनि मुङा जाबाय आदित्य कर्मकार। दानिया फैदो जोङो आदित्य कर्मकारजों आरो बे हिन्जावसाजों मा जादोंमोन बिनि सोमोन्दोखौ जोङो मिथिनि। आदित्य कर्मकार मुंनि बे दुथां सुबुङा सिख्लाखौ मोजां मोनलायबायना, मोजां मोनलायनायनि गेजेरावनो बिसोर सानैजों देहानि सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन आरो आदित्य कर्मकारा गोरबोआव बा उदैयाव गथ' थानायखौ मिथियाखैमोन। उनावहाय हिन्जावसाया खोन्थाबाय। हिन्जावसाया खोन्थाखांनाय लोगो लोगोनो बे जायबा दुथां आदित्य कर्मकार, बे आदित्य कर्मकारा गावनि हिन्जावसाखौ बा गावनि गोसोनाय हिन्जावसाखौ बेरायनो लिंबाय, देहाखौ मोजां मोनथों होननानै बेरायनो लांबाय, दरसे जायगायाव लांबाय, लांनानै जाग्रा बेसादबो लांखादों आरो बिसनि मुलिबो लांदों। बे बिसनि मुलिखौ लांनानै बे आदित्य कर्मकारा बिसनि मुलिखौ गावनि गोसोनाय हिन्जावसानो होदों आरो बेसादखौ जाहोदों, जाग्रा बेसादखौ जाहोदों। जाबाय, बिस दंना मा दं बे हिन्जावसाया मिथिया। गावनि मोजां मोननाय सेंग्रा बा गावनि मोजां मोननाय हौवा फोथायखागोन, खिखौबाबो जागोन होननाय बायदि। दा बेबो जाबाय। मा जाखो होमबा, जाबाय, जाखांनानै बे हिन्जावसाया खर'खौ बोरबाय। खर' बोरबोनाय लोगो लोगो बे कर्मकारा हिन्जावसाखौ न'आव दोनफैबाय। न'आव दोनफैनायनि उनाव हिन्जावसाया बुंबाय बिमा बिफानि सिगाङाव, आयै आंखौ जोबोर खर' सादों, गोबानो ओंखारदों, गोबादों, लोमजादों, देहाखौ खम्फिजोबदों, बेबायदि खोन्थाबाय। उनावहाय न'खरनि मानसिफ्रा बे फिसाजोखौ हस्पिटालाव लांबाय। हस्पिटालावनो जोबथाहांबोबाय बा थैबाय। दा बेबायदियावनो आत्मा जायो होननानै जों मिथिगौ। बे हिन्जावसाजों लोगोसे हिन्जावसानि गथ' गोरबोआव दंमोन ना, बेबो थैबाय। दा बेजों लोगोसे सानै मोदाय जायो होननानै मानसिफ्रा बुङो। नाथाय बे बेसेबां सैथो, बा आत्मा जायो होनना बुङो, नाथाय बे बेसेबां सैथो बेखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखै। सैथोबो जानो हागौ, नंखायबो जानो हागौ। दा बे बुथारनाय जाथायासो बेसेबां माबायदि बुथारदों आरो पुलिसा बेनि सायाव जेबा आदित्य कर्मकार बेनि सायाव मा एक्सन लागोन बेखौ फैगौ समावसो मिथिसिगोन। नाथाय बे मोनसे जारिमिनारि जाथाय, गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय ओरैबायदि। दा बे मोदाय जानानै सोरखौबा सिगिनोबो हागौ, मोदाय जानानै सोरखौबा हेंथा होनोबो हागौ, बा गावनि जेबा दुथां गोसोनाय गाव फोथायदोंमोन मुलि जाहोनाय सेंग्रा आदित्य कर्मकार बेखौ बुथारनोबो हागौ नामा, बे मोनसे स्ट'रि बायदि जाना थाबाय। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ माबायदि बुथारखो। बे आदित्य कर्मकारा गावनि 17 बोसोरनि हिन्जावसाखौ माबायदि थगायनानै माबायदि बुथारखो, बिनि फुल स्ट'रिखौ मिथिखाबाय जानांगौ। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा आरो जुदि गिदोंबा, सोरबाफोर गिनाय मोन्दोंबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। आरो बे आदित्य कर्मकारखौ माबायदि साजा नांगौ बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। आरो जायफोरा आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों, आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बा खालामनो हायो। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौबो लाइक खालामनो हायो। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।